खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरगोन जोंहा एमएलए स्कलारशिपनि बागै। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो। नोंथांमोननि फरायनाय मेट्रिक पास एबा मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ, हायार सेकेन्डारि पास जानानै डिग्री फरायगासिनो दङ एबा डिग्री पास जानानै दङ, नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो। नोंथांमोना जुदि बे एमएलए स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो सानोबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासिम नायबासो बे स्कलारशिपनि बागै डिटेल्स मिथिनो हागोन। जेनेबा मा डकुमेन्ट्स नांगौ, स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन, बहा थांनानै एप्लाइ खालामनांगौ, एप्लिकेशन फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो हागोन जोबजासिम भिडिअखौ नायोबा। आरो नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे साख्रिनि आपडेटखौबो नोंथांमोना बे बड' जब निउस चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। लोगोफोर दाना फैदो बे गाइडलाइन्सखौ आं नोंथांमोननो इम्परटेन्टखौनो खोन्थागोन। नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै 10,000 रांखौ सासे स्टुडेन्टआ मोननो हागोन। स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानानै दङ एबा हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ, हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री फरायबाय थानाय केन्डिडेटफ्रा 10,000 रांखौ मोननो हागोन स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै। ओमफ्राय जायफोर बिथांमोना हायार इडुकेसन जेरै एमए फरायगासिनो दङ, एमकम फरायगासिनो दङ, बिथांमोना जेनेबा इन्जिनियारिं लाइन, टेक्निकेल लाइन बेफोरबायदि फरायनाय केन्डिडेटफ्रा 20,000 रांखौ स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै मोननो हागोन होनना बे बुंदों। जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि मेट्रिक बेफोरबायदि फरायनाया 10,000, ओमफ्राय टेक्निकेल माने इन्जिनियारिं एमकम बेफोरबायदि फरायनाय केन्डिडेटफ्रा 20,000 रांखौ मोननो हागोन। बेनिफ्राय दङ नैबेहाय एमएलएनि फिसाजो एबा साख्रि मावनायनि सोरबाफोर फिसाजो बिथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा, बेखौ होनाय दङ। अब्लाबोथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। माथ्र' नोंथांमोना माने एमएलएनि फिसाजोल' जानो मोननाय नङा। नोंथांमोननि साख्रि मावनायखौथ' बिसोरो मिथिबाय थाया नालाय, नोंथांमोना साख्रि मावनायनि फिसाजोबाबो एप्लाइ खालामनो हागोन, बे जेबो नङा। ओमफ्राय नोंथांमोना बे स्कलारशिप पेमेन्टखौ नोंनि बे डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव हाबफैगोन होनना बुंदों। डाइरेक्ट नोंनि माने बेंक एकाउन्टआव बिथांमोना ट्रेन्सफार खालामगोन। नाथायबा लोगोफोर नोंथांमोना बे स्कलारशिपखौ बोरै मोनगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। बिथांमोना बेनिफिसियारि लिस्टखौ हगारगोनो गावसिनि बे डिस्ट्रिक्टनि, जेनेबा चिरां डिस्ट्रिक्टनि बा चिरांनि डिस्ट्रिक्टनि मोनसे अफिसियेल वेबसाइट थायो, डेपुटि कमिशनारि। बे डेपुटि कमिशनारि अफिसियेल वेबसाइटआव एबा डिस्ट्रिक्टनि अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना बेनिफिसियारि लिस्टखौ होगोननो। जुदि नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैयोबासो अब्लासो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोननि बे नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैयाबा अब्लाथ' नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हानाय नङा। माने नोंथांमोननि मार्कआ मोजां जानांसिगोन, अब्लासो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन, बेखौ बेहाय होनाय दङ। गासिबो डिस्ट्रिक्टनिया माने डिस्ट्रिक्टनि अफिसियेल वेबसाइटआव होगोन गावसिनि बे सेलेक्ट जानाय बेनिफिसियारि लिस्टफोरखौ। बिनिफ्राय बेहाय बुंदों नैबे 6 नाम्बाराव मोनसे फेमिलिनिफ्राय, मोनसे न'खरनिफ्राय मोनसे इयाराव बोसोरसेयाव सासेल' केन्डिडेटआ मोननो हागोन। जेनेबा न'खरसेनिफ्राय 2, 3 हौवासा हिन्जावसा बेफोरबायदि गथ'फोरा माने बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबाबो नोंथांमोना माने सासेल' मोनगोन नालाय, फेमिलियाव मोनसे न'खरनियाल' मोननो हागोन। मोनसे न'खरनि सासेल' केन्डिडेटआ नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन। बिनिफ्राय नैबेहाय दङ जेनेबा एनि बेनिफिट आन्डार द स्किम शुड नट बी रिपिटेड टु द सेम बेनिफिशियारि इन द साबसिक्वेन्ट इयार्स। जुदि नोंथांमोना पेमेन्टखौ मोनखांबायब्ला अब्ला नोंथांमोना बेखौ नेक्स्ट पेमेन्ट आरोबाव मोननाय नङा होनना बुंदों। नेक्स्ट इयाराव माने फैबाय थानाय इयाराव आरो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हानाय नङा जुदि नोंथांमोना मोनबायबा स्कलारशिप एमाउन्टखौ। बे बुंदों मोनसे इयाराव नोंथांमोना मोनसेल' स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन होनना बे बुंदों। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो आरोबाव बेलेग इयारनिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा अब्लाथ' नोंथांमोना गोदानै बेखौ एप्लाइ खालामनांगोन, बेखौ बेहाय होनाय दङ। दायो आं नोंथांमोननो खोन्थानि माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ आरो बहा नोंथांमोना बेखौ डकुमेन्ट्सफोरखौ बहा साबमिट खालामहैनांगौ आं बेखौ बेनो जाबाय जोंहा लोगोफोर स्कलारशिपनि एप्लिकेशन फर्मा। नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। बे एप्लिकेशन टु द डेपुटि कमिशनार, नोंथांमोना डेपुटि कमिशनारावसो बे एप्लिकेशन फर्मखौ साबमिट खालामहैनांगौ। बेखौ फार्स्टआव बुंखाबाय। नोंनि बे एलएसि माने नोंनि कनस्टिटुन्सिया मा बेखौ नोंथांमोना बे लिरना होनांगोन। नोंनि नामखौ होनांगोन बिथिं, डेट अफ बार्थ, नोंनि जोनोम डेट, जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन मेल फिमेल, गार्जेननि नेमा मा, रिलेसनशिप, फादार, आंकोल, सिस्टार, ग्रेन्डफादार बेफोरबायदिखौ लिरनांगोन। नोंनि बे डिस्ट्रिक्टनि बे गावबागाव एड्रेसखौ होदो, बेहाय ब्लक, भिलेज, सार्कोल, पस्ट अफिस, वार्ड बेफोरखौ नोंथांमोना होदो। ओमफ्राय नोंनि बिथिं पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना होनो नांगोन। नोंनि बे कमिउनिटिया मा, कास्ट बेफोरखौ होदो, माइन'रिटि बबे मोनसेजों, रिलिजना मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। बेंकनि नाम होननांगोन बिथिं, ब्रान्च, आइबिजि कोड, एकाउन्ट नाम्बार, एकाउन्ट हल्डारनि नामा मा, पान कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना नै बिथिं होनांगोन। बे जुदि नोंथांमोना पान कार्ड गैयाबा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन, बिथिं स्टार मार्क होआखै नालाय।
बेनिफ्राय नोंनि फरायनाया मा बेखौ नैबे सेलेक्ट खालामदों नै HSLC बा HSLC मेट्रिक पास जायोबा जुदि नोंथांमोना दायो माने माबाखौ PO खौ पास जानो हाबायबा HSLC बेखौ सेलेक्ट खालामदो दायो आन्डार ग्रेजुवेट माने डिग्री फरायगासिनो दङबा UG खौ सेलेक्ट खालामदो जुदि पोस्ट ग्रेजुवेट जाबायबा पोस्ट ग्रेजुवेटखौ होदो भकेसनेल बा भकेसनेल डिप्लोमा फरायदोंबा डिप्लोमा नोंथांमोना बे सेलेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंनि बे कर्सनि नामा मा बेखौ बे लिरबानो जाबाय आन्डार ग्रेजुवेट बा नोङो BA खालामदोंना B.Com माने M.Com खालामगासिनो सरि B.Com खालामगासिनो BSc खालामगासिनो नों मा खालामदों नोंथांमोना गावनि कर्सखौ बे लिरना होबानो जाबाय बिनिफ्राय नोंनि बे स्कुलनि नामा मा ओमफ्राय कर्सखौ नों बेसेबां मायथाइयाव लादों बेखौ नोंथांमोना बे होबानो जाबाय डेटखौ बेसेबां सननिफ्राय नोङो बे कर्सखौ जागायजेनदों बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेथिं बेनिफिशियेल लिस्टनि न' होबानो जाबाय नैबे मोननैयावबो नोंथांमोना न' होबानो जाबाय गभर्नमेन्टनि नालाय बे ID प्रुफ मा होनो नोंथांमोना होदो ID नाम्बारखौ बायदो ID नेम अन ID बेखौ नोंथांमोना होदो बेहाय आधार कार्ड दंबा इयास होदो गैयाबा न' होबानो जाबाय नोंथांमोना बे आधार नाम्बारखौ होदो बिथिं बिनिफ्राय नोंनि बे स्कुलनि माबानि हेडमास्टारनि नङाबा नोंनि बे प्रिन्सिपालनि नों सिगनेचार आरो सिल होना नोंथांमोना बिथिं लाबोनांगोन सिगनेचारबो नांगोन बे प्रिन्सिपालनि सिगनेचार सिलबो नांगोन ओमफ्राय डेट नांगोन ओमफ्राय नै बिथिं MLA नि सिगनेचार आरो सिल नांगोन लोगोफोर नोंथांमोना बिथिं नुदों जानांगौ ने बिथिं सिगनेचार आरो सिल बेहायनो नोंथांमोना होनो नांगोन बेखिनियानो आरो बेहाय ओमफ्राय नै बिथिं नोंनि डेटखौ होदो प्लेसखौ होदो ओमफ्राय नै बिथिं सिगनेचार होदो नोंनि बेखिनियानो आरो बेहाय जेबो गैला आरो एप्लिकेसन फर्माव बे गाहायाव होनाय दङ मा ओमफ्राय डकुमेन्ट्सआ होनांगौ पान कार्ड बेखौ नोंथांमोना जेरेक्स खालामना होनांगोन भटार ID कार्ड बेखौ होनांगोन नोंथांमोना ओमफ्राय फट' ID बे कलेजनि ID खौ नोंथांमोना बेखौ जेरेक्स खालामना होनो नांगोन ड्राइभिं लाइसेन्स दंबा होजागोन जब कार्ड दंबा नोंथांमोना होजागोन गैयाबाबो बबे मोनसेखौ होयो नोंथांमोना होदो सार्टिफिकेट अफ द आइडेन्टिटि फुड गेजेटेड अफिस बेखौ नोंथांमोना होबाबो जागोन एड्रेस कार्ड हेभिं फट' बाय डिपार्टमेन्ट अफ पोस्ट नोंथांमोना बबे मोनसेखौ बे सेलेक्ट खालामना होयो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय कलेजनि ID बेखौथ' नांखाथारगोन लोगोफोर बिथिं ओमफ्राय बेखिनियानो आरो बेहाय मा डकुमेन्ट्स नांगौ बे होनाय दङ ओमफ्राय बे MLA आ बेखौ मालाय फिलआप खालामगोन नोंथांमोना बेखौ जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया मेन खोथाया जाबाय नोंथांमोना नैबे आरो बेखौ बे फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै बबेसिम हैनांगौनो नैबे नुखादों जानांगौ नोंथांमोना लोगोफोरनो एप्लिकेशन टु द डिपुटि कमिशनार होनाय लोगो लोगो मिथिखाबाय नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि डिपुटि कमिशनारनाव हैनांगौ नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मखौ MLA निफ्राय साइन आरो प्रिन्सिपालनिफ्राय सिगनेचार लानानै नोंथांमोना बे डिपुटि कमिशनारनो बे एप्लिकेशन फर्मखौ हैनांगौ दा आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय लोगोफोर मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बहा हैनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाबाय दा नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर एप्लाइआ जोंहा बे जुन मासनिफ्रायनो बे MLA नि स्कलारशिपनि एप्लाइ सोलिबाय थायो नाथायबा दायो आपडेटखौ मोननो हायाखै नोंथांमोना जाहाथे खबर लायो सोरबाफोर नोंथांमोननिया सोरनाबा कनस्टिटुवेन्सिना नों सोलिबाय जानांगौ MLA नि स्कलारशिपनिया आं खोनानो मोन्दों जेनेबा सोरनियाबा जागायबाय जानांगौ लाबाय जानांगौ सोरबा MLA आ सिगनेचारखौ हरबाय जानांगौ नोंथांमोना एसे खबर लाबानो जाबाय दाथ' जोंहा माने जुन मासनिफ्रायनो बे एप्लाइ स्टार्ट जाखायो नालाय स्टार्ट जायाखैबाबो नोंथांमोना नेदो आंथ' नोंथांमोना डिटेल्सै खोन्थाखाबायना जेब्ला स्टार्ट जायो एप्लाइआ अब्ला नोंथांमोना एप्लिकेशन फर्मखौ साबमिट खालामना हैबानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ जेरेक्स खालामनानै नोंथांमोना हैबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर भिडिअ नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो आपडेटखौ मोननो थाखाय जेनेबा बेनिफिशियारि लिस्टआ माला फैगोन बेनिफिशियारि लिस्ट फैयोबा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मोननो हायो बिनि थाखायबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो सानफ्रोमबो साख्रिनि आपडेट मोननो थाखायबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दा बेखिनियानो लोगोफोरनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिनो हायो गोजोन्थों लोगोफोर